दायो हाबाफारि नं 16 आं मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि डॉ रनज पेगु गेदेमाखौ दा क'क्राझार इउनिभार्सिटि बिल 2024 बिखान्थिखौ नायबिजिरनो थाखाय थांखि दैखांनो खावलायनायनि सिगां जथुमाव फोरमायनो सानोदि मानगोनां रायजो बेंगिरिया 5/2/2024 खालार खालि दैथायनाय बिबुंथिनि गेजेरजों भारत संबिजिरनि फारि 207 नि खोन्दो नं 3 नि सिङाव बिखान्थिखौ नायबिजिरनो थाखाय सुबुरुन होदों। मानव गेदेर मन्त्री मुश्री रनज पेगु। माननीय अध्यक्ष महोदय, मैं आपनार अनुमति सापेक्षे द कोक्राझार यूनिवर्सिटी बिल 2024 विवेचनार बारे सदनत उत्थापन करिलो। आं दानिया थांखिखौ नायबिजिरनो थाखाय जथुमाव भट होनो दैखांबाय। सोंथिया जाबाय दा क'क्राझार इउनिभार्सिटि बिल 2024 खौ नायबिजिरनो लानाय जाथों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।